जोंहा सुक्लाय सेरफाङाव फैबाय थानाय उफ्रा बिसायख'थि जलेन दैमारिखौ देरहानाय जोंनि जथाय होनाय केन्डिडेट बीजेपी इउपिपिएल जेएसपी जमायै एजिपि मोनब्रै दोलोजों होनाय जथाय होनाय केन्डिडेट जोंहा जलेन दैमारिखौ देरहानो थाखाय दिनै माने सुक्लाय सेरफाङाव इलेक्शन स्टारिं कमिटि दानाय जायो। बे इलेक्शन स्टारिं दानायाव इउपिपिएलनि गोबां सोद्रोमा आरो बीजेपीनि गासैबो रायजो राजा बा जोंनि केन्डिडेट माबाफ्रा सापर्टारफ्रा नुजादोंमोन आरो स्टारिं कमिटिया अलरेडि दानाय जाबाय आरो बे स्टारिं कमिटिनि गेजेरजोंनो जोङो जोंनि केन्डिडेटखौ मानो देरहाहोनांगौ बेनि जोङो थांखिखौ जों रायजोनि खाथियाव थांनानै गणतन्त्र रायजोआनो राजा रायजोआ भट होबासो देरहायो। थांनाय बाराव दिनै जोङो इलेक्शनाव आरो गेलेनांगौ खोथायानो गैलामोन भाग्यआ गाज्रि जोंहा जथाय होनाय उमयहतिया जोंनि बे केन्डिडेट लेवराम बरदां बिथाङा 78,000 भट मोन्दोंमोन। जों 32,000 बारा भट मोन्दोंमोन जोंनि जथाय होनाय केन्डिडेटआ। किन्तु दुखुनांथाव बाथ्रा कर'ना महामारी विश्व महामारी कर'नानि थाखाय बिथाङा माने अकाल मृत्यु जाबाय। बे जायगायाव जों मानिना लादों जन्म बिबा मृत्यु इसोरनि आखायाव। किन्तु जों दा उफ्रा इलेक्शन जाफिनदों आरो बेनिखायनो जों खावलायदों जाय भटारफ्रा लेवराम बरनिफ्राय गोबां सिमां दंमोन बे सिमांखौ जाफुंनो हाया जाफुंहोनो हायासै लेवराम बर बिथाङाबो। जों थांना थानाय जों जिखिनि जोङो दङ थांना थानाय जों रायजो राजाफ्रा बिथांनि सिमांखौ जों जाफुंहोनांगोन आरो जोङो जथायैनो केन्डिडेट सासे होदों। बे केन्डिडेटनि मुङानो जाबाय जलेन दैमारि आरो जलेन दैमारिया 100% देरहानाया खाथांखा आरो बीजेपी राजखान्थिनिफ्राय जोङो जोंनिफ्राय जिमान केपासिटि हिसाबै जोंहा साब्रै एमसिएलए दङ। आं बेवहाय सुक्लाय सेरफाङाव आं दङ, धर्म नारायणआ नाग्रिजुलियाव दङ, दरंगा जुलियावबो जोंनि एमसिएलए बिजित गोरा नार्जारि आरो शिबा जाबाय जोंनि बे बिटिसिनि मुरब्बी प्रमद बर' सारा जाबाय जोंनि बे गयबारिनि। तो इमान शक्ति जों गासिबो माने समस्तियावनो बिटिसि माबायाव समस्तियाव जोंनिनो माने केन्डिडेट गोजा देरहानाय केन्डिडेट। बेनिखायनो रायजो राजाफ्रा एबार माने जोंजोंनो थागोन। मानो होनबा रायजो राजाफ्रा मोनसे खोथाखौल' मिथिगौ रायजो राजानो मोनसे सुबिदा नांगौ, लामा नांगौ, माने सोरनोबा दुखिया मानसिनो न' नांगौ, गासिबो बेफोरखौ होनो हानाय गासिबो पावारा जोंनि आखायावनो दं। बेनिखायनो एबारनि दल पार्टिनो माने कुनु बायदि रायजोआ भट होनाय नङा।